हाथियारनि आन्दोलनखौ दोनथ'नानै दिनै सासे फालांगियारि महराव बारग' एनडिएफबि। नंगौ, मोनसे समाव गोलाव सम आखायाव हाथियार हमनानै बर' हारिखौ गोख्रोङै सिबिबोनाय बारग' एनडिएफबि बिथां डक्टर धीरेन बर'। गोलाव सम हारिनि थाखाय संग्राम खालामना दा रांखान्थियारि बिथिंजों नखर खुंनो आरो फालांगियारि बिथिङाव ओनसोलखौ जौगाहोनो दिनै फालांगिनि लामाजों आगान होदों बारग' एनडिएफबि डक्टर धीरेन बर'। उदालगुरि ओनसोलनि गलमा सारियालियाव जी कमप्लेक्सआव गासै रोखोमनि मबाइल, गुबुन गुबुन रोखोमनि इलेक्ट्रनिक मुवा आरो मबाइल रिपेयारिं सुबिदा थानाय एमएस महर एन्टारप्राइज मबाइल स्ट'रखौ बेखेवबाय। गलाखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि आरो उदालगुरि मिउनिसिपालिटि बर्डनि मासिगिरि राकेश बर' बिथाङा। बिथांनि बेफोरबायदि गोदान मिजिंजों गावजों लोगोसे नखर आरो फालांगियारि बिथिंजों गोख्रों खालामनायनि बिदिन्थि होनायखौ जों बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरो। बिथांनि बे गलायाव गासै रोखोमनि मबाइलजों लोगोसे मबाइल रिपेयारिंनि सुबिदाबो मोननो हागोन। बे गलायाव फैनानै मबाइल आरो इलेक्ट्रनिक मुवा बेसाद बायफैनो खावलाय गलानि बिगोमा डक्टर धीरेन्द्र बर'आ। महासप्तमी फोरबोनि दिनाव उदालगुरि जिल्लानि सिङाव जेडी कमप्लेक्स दैलि मार्केटनि मोनसे बिल्डिंआव महर एन्टारप्राइज महर मावसंथान आरो बेवहाय गासै मबाइल आरो एक्सेसरिज सार्भिस सेन्टारनि माखासे खाबु होनाय जादों। दिनै बे मोनसे गोथार समाव गिबि बेखेवजेननाय सान, बेवहाय जोंनि आलासिफ्रा बेखेवनानै गालांबाय। आं दिनै गोजोननाय मोनदों। बेवहाय आं आसा खालामदों बे जौगाफुबाय थानाय मोनसे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव नोगोरारिफ्रा मदद खालामनो फैगोन। आं बेखौ आसा थिदों। दिनै आङो बे मोनसे हाबाफारिखौ लानायनि मोनसे गुदियावनो दङ मोनसे गोख्रों मोनसे साननाय थांखि जे जौगाफुबाय थानाय बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव स्पेसियेलि बर' हारिनिफ्राय बिजनेसाव जेरैबायदि दावगानांगौमोन, आवगायनांगौमोन, बेखौ दिनै जोङो नुनो मोनाखै। फैदों, ओंखारबोदों, गोबाङानो ओंखारबोदों, खिन्थु दिनै रांनि आंखालावनो जा, थासारिनि उसुबिदायावनो जा, दिनै बेबादि मोनसे गोख्रों हिसाबै दिनै खुनु मोनसे एन्टारप्राइज आरो बिजनेसा दिनै जाखांबोआखै। आं आसा खालामो फैबाय थानाय समाव बे ओनसोलाव, बे उदालगुरि ओनसोलावबो बिजनेसनि मोनसे बर'फोरनि गेजेरावबो मोनसे हाब जाथों, बिथांमोना ओंखारबोथों, बेबादि मोनसे सानखांथि लानानै आं दिनै ओंखारबोदों। दिनै जोंनि मानसिफ्रा खाबु जों मोना। जोंनि हायाव बेंक दं, बेंकफ्रा दिनै गोबां बायदिसिना जेंना दिन्थिनानै, बायदिसिना डकुमेन्टस बिनानै जोंखौ माने हालाय हाफाय खालामो। बेबायदि समाव जों बोरै जौगागोन? बेनिखायनो गोबां जों नाजानानै बेखिनिखौ दिनै खाबु खालामनो हादों। आङो थांनाय 2025 सननि जुन मासआव जानाय मोनसे आसाम गभर्नमेन्टनि जि एडभान्टेज आसाम 2.0 बेवहाय MOU खालामनायाव आंबो खाबु मोनदोंमोन। बेबायदि हिसाबै DIC निफ्राय बे खाबुखौ आं मोनो। आङो लननि गेजेरजों, फाइनान्सनि गेजेरजों बेखौ आं दिनै जाफुंहोदों। बिथांमोना बेबायदि मोनसे MOU खालामनायनि उनाव, आसाम एडभान्टेजनि उनाव MOU जानायनि उनाव बिथांमोना अफिसनिफ्रायबो होआ होननानै बुंनो हानायनि खुनु माने बेबायदि जाहोन थायाखै। आरो बे खाबुखौ आं दिनै मोननायाव आं बेबायदि मोनसे समायना मोनसे मबाइल स्ट'र आरो सार्भिस सेन्टारखौ खुलिनो हानाय जादों। आङो आसा खालामदों जोंनि बर' ओंखारफुनाय, जाखांफुनाय बर' लाइमोनफोरा
दिनै जों मिथियो जों दिनै रोखा जाबाय दिनै सरकारानो जा बे सरकारा दिनै गोसो बायदि साख्रि होनो हाया लाइमोन सेंग्राफ्रा दिनै लेखा गोरों जाबाय MA BA पास जाबाय हा गासैबो उन्नत जाबाय खिन्थु दिनै रां रुफानि थाखाय थाखा फैसानि थाखाय दिनै बिथांमोनाबो आवगायनो हायाखै बिथांमोना बे खाबुखौ लानांगौ आरो बेवहाय जोङो जिहेतु सरकारा साखरि बाखरि होजोबनो हाया बिजनेसा मोनसे इन्डिपेन्डेन्ट बेवहाय खाबु हिसाबै जोङो गोबां मबाइल लाखिगोन गासैबो भेराइटिस मबाइलनि किपेडनिफ्राय आरम्भ खालामनानै माने एन्ड्रइड सिमहालागै आरो दामि दामि बेबायदि मोनसे जों सोनानै दोननो नाजादों आरो बेवहाय सार्भिस सेन्टारबो जागोन आरो बायदिसिना गोजाम मबाइलनि थाखाय बायदिसिना एक्सेसरिज दङ टेम्पारनिफ्राय आरम्भ खालामनानै डिसप्ले पर्यन्त जों लानानै फैनो नाजागासिनो दं आरो बेयो गोख्रैनो जागोन आरो नोंथांमोना बेनिखायनो बे गलायावबो नोंथांमोना दसे सम फैनानै सम होनानै खाबु लाफैनो हागोन बेखौ जों नाजागासिनो दङ डिस्ट्रिबिउटर आरो कम्पानिफ्रा बे खाबुखौ जोंनो होगोन निस्सय जों रायज्लायनानै फैदों सम आरो समनिसो मोनसे बाथ्रा जानानै दङ गासैबो सुबिदाखौ आङो बेवहाय होनो हागोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दं फाइनान्सनि राहाखौबो आङो गोख्रैनो खालामगोन बियो एसे माने सिस्टेमाव प्रसेसआव बेयो खारबाय थादों आङो बे खाबुखौबो नोंथांमोननो होनो नाजागोन ओरैनो दा जों जि मबाइलफोरखौ लाबोदों दुर्गा फुजानि अफार दंखायो बेवहाय दा अल इन्डिया जि मोनसे अनलाइनाव रेट मोनगोन नोंथांमोना बे रेटआवनो थाइसे बा थाइनै बेबादिबो जोङो बारा लानानै फाननो नागिराखै अनलाइन रेटआव जि मोनसे फैगोन रेट बे रेटनि खौ बिथा खालामनानैनो फाननाय जागोन आं बेखौ बुंनो मोननानै गोजोनदों बे गलानि थावनिया जाबाय जेडि कमप्लेक्स गलमा सक दैलि बाजारनि सिङाव बेवहाय मोनसे ग्राउन्ड फ्ल'र दङ बे बिल्डिंनि सिङावनो बे महर मावसंथान बा महर्स मबाइल बे शरुमा गसंनानै दं नोंथांमोना अननानै मदद खालाम हेफाजाब हो आरो एनकारेज खालामगोन होननानै आं आसा खालामो थेंक इउ बिखेखकरि बिराद मोजांनि बाथ्रा उदालगुरिया थार्ड रेटिं मोनसे टाउनशिप 3 स्टार रेटिंनि मोनसे सहर जानानै दङ दासिम आरो बे हिसाबै दिनै जिहेतु उदालगुरि इ अनसला साथिं जुदि जों नायोबा भुटान हादर दङ आरो जुदि नर्थ इस्ट साइडथिं जुदि बुङोबा एसे थांबानो 15-20 किल'मिटार थांबानो जोङो अरुणाचलखौ जों मोनगोन वेस्ट कामें डिस्ट्रिक्ट जेराव जोंनि ल' मिनिस्टार किरण रिजिजुनि हमस्ति दा ए हिसाबै आरो लोगोसे जुदि बुंनो थाङोबा दिनै उदालगुरि इ गलमा चौक एरियायाव जे महर एन्टारप्राइजआ दिनै गोदानैनो बेखेवनाय जादों मबाइल एसेसरिज सेल्स सार्भिस आरो बेबायदिनो इलेक्ट्रनिक्स आइटेम थागोन होननानै बिथांनि प्रफेटारा जोंखौ बुंदों दा बे हिसाबाव दा जुदि नायोबा उदालगुरिनि पइन्टआ बिराद इम्पर्टेन्ट मोनसे स्ट्रेटेजिक पइन्ट होननानै जों बुंनांगोन दिनै जों जुदि नायोबा जों जुदि एथिंजा जों रङिया बरपेटा आरो जुदि वेस्टार्न पार्टथिं जों थांनांगौबा सोरबा बायदि तेजपुरनिफ्राय फैयोबा धेकियाजुलिनिफ्राय फैयोबा आरो जुदि सोरबा बायदि अरुणाचल फैयोबा भुटाननिफ्राय फैयोबा इ लामाथिंनो थांनांगोन आरो लामाथिं थांनायानो जाबाय एकदम सर्टकाटसिम लामा आरो इ लामानि एसे पइन्टआवनो इ महर एन्टारप्राइजखौ माने दखानखौ जों मोननो हायो आरो उदालगुरि मिउनिसिपालिटि बर्डनि चेयारमेन जानानै दिनै आं बिराद गोजोननाय मोन्दों दिनै कभिडनि उनाव जों नुनो मोन्दों बिराद चेम्बार अफ कमार्स जा या बेपारिफोरा मोनसे कमप्लेन खालामो
कि बेपारा एसे खम जाबाय बिजनेस सेल्सफोरा खम जाबाय नाथाय खम जादोंबाबो दिनै गोदान गोदान जोङो एन्टारप्रेनियर जों मोननो मोनदों आरो बिखेखकरि आङो बिखेखकरि इ बोसोरब्रैयाव आरो गोबां दिनाव आं नुनो मोनदों जोंनि ट्राइबेल बिखेखकरि इ बर' उद्यगिक मोनसे एरिया इ बर' उद्यगिक एरियायाव मेजरिटि एरियायाव इ उदालगुरि टाउनाव एकदम माने नायनो थाङोबा आसिजों सानजानाय मोनब्रै मोनबाल' दुखान दङ फिसा फिसै फुटपाथ सटपाथाव थानो हागौ मैगं बेबायदि थानो हागौ अमा गोदाग्रा थानो हागौ ना फानग्रा थानो हागौ नाथाय एफादे माने सेल्स सार्भिस या एफादे गिदिर दखाननि जा क्लथ मार्चेन्ट जा एफादे गेलामाल दखान जा या हार्डवेयर दखाननि बाथ्राखौ जोङो नुनो मोना आरो जिहेतु आजिखालि मोनसे कम्पिटिशननि जुग आरो माने बुंनो थाङोबा साख्रि बाख्रियाबो खमायलांबाय दिनै जोंनि एडुकेटेड इयुन जोलैफोरा ओंखारबोनांगौ बिराद अपरचुनिटि दङ बिराद किसुमान दंबावो जेराव जों बिजनेस सेन्टार हिसाबै जों एस्टाब्लिश खालामनो हायो आरो बेखौनो मोनसे नजर लाखिनानै दिनै महर एन्टारप्राइजआ जोंनि बारग' एनडिएफनि सानसे समनि आफादगिरि धीरेन बर'आ गावनि फिसालानि मुङाव बेखौ खुलिदों आरो आं सानो बिराद मोजांनि बाथ्रा इयो आरो पाब्लिकनिफ्राय मोनसे हहारि मोनगोन मोजाङैनो मोनसे माबा मोनगोन माने गहारि मोनगोन बे हिसाबाव आं हदर भबिष्यआव इ महर एन्टारप्राइजनि जुगेदि मबाइल सेल्स एसेसरिज सार्भिसखौ मोजाङैनो बिथांमोना खालामनानै मोनसे मोजां एस्टाब्लिशमेन्ट उदालगुरि टाउनाव एस्टाब्लिश खालामनो हागोन गायसननो हागोन होनना आं आखा खालामो आरो